खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बाक्सानि सिमलायाव भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि भटार सांग्रांथि मेल। 39थि बरबरी आन्चलिक बाथौ फुजाया 8 साननि हाबाफारिजों गाजा गोमजायै जोबलांबाय। गवालपारानि टुब धरायाव कुचबर आलीनि न'आव अर खामनायाव गोबां खहा। बरपेटा रड UN एकाडेमिनि फोरोंगिरि गौतमनि हेंथायै फिन गोख्रों खेंफोरथि। श्री श्री बिमा माइनाव फुजा फालिनो लादों गबर्धना बाजाराव सानथामनि हाबाफारिजों। बासबारियाव UCL मानास पेन्टार स्पर्ट्स क्लाबनि जोलुर टुर्नामेन्टआ रबिबाराव जोबहैसिगोन। खुंगा 23थि बड'लेण्ड मुंख्लं सना काप खुंलांनो साखाफारा जादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि सिमलायाव दिनै भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि बाक्सा जिल्ला कमिटिनि सिङाव थानाय जाला ब्लक कमिटिनि जोहै मोनसे भटार सांग्रांथि मेल लानाय जादों। बे मेलाव फैगौ समाव जानो गोनां रायजो कमिटिनि हानजा सुरनाय हाबाफारि लानायनि सायाव सावरायलायनाय जायो। खौरांनि गेजेरजों भारतीय जनता पार्टीखौ गोख्रोङै सोंखारिदों हानजानि माखासे मावथिफोरा। पदुम बिबारनि सावगारिखौ एंगारनानै सिलिन्डारनि सावगारियाव भट होनो थाखाय रायजोफोरखौ खावलायदों। दिनैनि मेलाव भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि जिल्ला बाहागोनि माखासे मावथिफोरजों लोगोसे जाला ब्लक कमिटिनि गासै दैदेनगिरि आरो मावथिफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। जिगुजौ 85 मायथाइनिफ्राय जागायनानै फैयै देग्लाय 39 बोसोराव आगान होबाय बरबरी आन्चलिक बाथौ फुजाया। 39 बोसोरनि बाथौ फुजाखौ खुंफुंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोननायखौ फोरमायदों खुंफुं आफादनि आफादगिरि बाबुराम स्वर्गियारिया। 8 सानजों खुंजानाय बे बरबरी बाथौ फुजायाव मिना बाजार, रेल सार्कास, जादु, ड्रिमलेण्ड, नेशनेल ट्रेड एक्सप' बायदिजों लोगोसे बर' सावथुन दिन्थिफुंनाय, रंजानाय मोसानाय बायदिजों खुंफुंजादोंमोन होननानै फोरमायदों बानजाय कमिटिनि आफादगिरि बाबुराम स्वर्गियारिया। आसामनि खना खनला ओनसोलनिफ्राय फुजा नायगिरिफोरनि होंगो दोंगो नुजाथि फैनायाव मैखोमै समायसारनायनि गेजेरजों गाजा गोमजायै जोबनानै थांबाय 39थि बोसोरनि बरबरी आन्चलिक बाथौ फुजाया। बेजों लोगोसेनो जोबथा समनि हाबाफारियाव बाहागो लाफानानै गोजोननाय मोननायखौ फोरमायदों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। गवालपारा जिल्लानि धुपधरा बरकला थानानि बेन्दोंआव कुचबर आली मुंनि सासे दुखुथियाया हरनि समाव गावनि न'आव अर खामजानानै गासैबो सेवहांगार जायो। गासै 20 लाख रांसोनि धोन सम्पथिया खहा जादों। खौरांखौ मोननायनि उनाव फायार ब्रिगेडनि गंनै दमखल गारिया सौहैदोंमोनब्लाबो अब्लासिमाव खामनानै सेवहांगार जाबायमोन। मोब्लिबारि सर्ट सार्किटनि जाहोनाव बे अरा खामदों होननानै सुलुङाव फोरमायदों। बरपेटा रड बड' संघ ट्राइबेल स्टुडेन्टस एस'सिएशन एन्ड रेस्ट हाउसनि मावथिफोरा फोरोंगिरि गौतमनि हेंथायै खौरां मेल लानायनि सायाव फिनजाथाय होदों गाहाय नेहाथारि बसन्त स्वर्गियारिया। शुक्रबारनि बेलासे 3 रिंगासो समाव बरपेटानि गबर्धना बड'लेण्ड दरबार हलाव गबर्धना मौजानि सानसुमै बर'आ रायजो राजाफोरजों सावरायज्लायनाय हाबाफारि लादों। बड' संघ ट्राइबेल स्टुडेन्टस एस'सिएशन एन्ड रेस्ट हाउस बरपेटा रडनि मोनसे जर'खा जथुमा मेल लानायनि गेजेरजों खौरां मेलबो लानाय जादों। खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदोंदि UN एकाडेमि बरपेटा रडनि फरायसालि लुफुंनायाव बड' संघ ट्राइबेल स्टुडेन्टस एस'सिएशन एन्ड रेस्ट हाउस एबा मोनथाम मौजाया एबा रायजो राजाया जेबो मुलाम्फा जायाखै। बर' बिजोंनि फरायसालि नंगौ, बेयो बर' बिजों हिसाबै बर'फ्रा बयबो अनसायो। अनसायजानायनि थाखाय दिनै गोबाव बोसोर लामा नायनानै थाबाय। दा बेनिखायनो लिरनानै दोननाय बाखिफोरखौ नायनानै, मोनथाम मौजानि रायजोफोरखौ नायनानै, गोजाम मानसिफोरनि लिरनानै दोननायखौ नायनानै बे फसंथानखौ गाव हारसिंनि फसंथानाव बे हाखौ होनो मोननाय नङा होननानै फोरमायदों गाहाय नेहाथारि बसन्त स्वर्गियारिया। बरपेटा गबर्धना बाजाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों 72थि श्री श्री बिमा माइनाव फुजा खुंफुंनाया दिनै गिबि सान।
बरपेटा गबरथना बाजारनि श्री श्री बिमा माइनाव फुजासालिनि सिथ्लायाव बोसोरफ्रोमनि बायदिनो देग्लायबो 28 अक्ट'बरनिफ्राय 30 अक्ट'बरसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जादों श्री श्री बिमा माइनाव फुजा। थांनाय बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो 72थि श्री श्री बिमा माइनाव फुजाखौ गुबुन गुबुन मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जागोन। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरनि हेफाजाब मोनगोन आरो बाहागो लाफैगोन होननानै आसा खालामदों खुंफुं आफादनि आफादगिरि नरेन नाथ आरो नेहाथारि अजय नाथआ। बाक्सानि बासबारि सेन्ट जेभियर स्कुल गेलेग्रा फोथाराव UCL मानास पान्थार स्पर्ट्स क्लाबनि बानजायनायाव जोबथा जोलुर गेलेनाय बादायलायनाया रबिबाराव थुंगेहैसिगोन। फाइनाल एबा जोबथा जोलुर गेलेनायाव गोख्रों गेलेगिरि महरै बाहागो लागोन जोहोलाव FC, खासिबारि आरो बारदै सिख्ला FC बे मोननै हान्जानि गेजेराव। गाबोन 29 अक्ट'बर रबिबार सानखालि बर'नि जाखांफुनाय मुंदांखा देंखोगिरि गीताश्री रामसियारिखौबो हांख्रायनानै लाबोनाय जादों मेहेरगोनां खालामनो थाखाय। बे फाइनाल एबा जोबथा जोलुर गेलेनायावनो बाहागो लाफैगोन गाहाय आलासि महरै BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खैराबारि गेलेमु आफादनि जथायै बानजायनायाव खुंगा 23थि बड'लेण्ड मुंख्लं सना काप जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ 29 अक्ट'बर 2023 रबिबारनिफ्राय फैगौ 5 नभेम्बर 2023 खालारसिम खुंनो लानाय जादों। बे जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ खैराबारि मिनि स्टेडियामनि गेलेग्रा फोथाराव खुंलांनो साखाफारा जादों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।